आब' गेमस्रियाबो मोनसे पस्ट होदों रायजोफोर आंनोथ' होनो थांगासिनो दङ बारा गोलाव खालामा आं नैबे भिडिअखौ दिनै मोनसे जायगायाव फैदों दिनैहाय बांगालफोरनि ईद जिखुनु BPF UPPL BPF UPPL जालायनाय जों नुगासिनो राजखान्थियावथ' जागोनानो बर'नि मुंदांखा सावथुननि सासे मुंबो जेबो लाला UPPL दोलोआव जगदान जाहैदों जोबोद मोजां ओरैबायदि निउस दामदों खायफा ओमफ्राय देरहानाया सैथोखासै खाथांखासै आरो सोरबा ओरै हाबहैदों BPFआव ओरैबायदि खाथांखासै देरहानाया ओमफ्राय मोनसे बुस्थुखौसो नुहुरगासिनो दं सानगासिनो दं BPF UPPL दावराव जाबाय थानानै दल दामलायबाय थानाय गावजों गाव जेब्ला थं बिबारा बारफैगोन BTAयाव होमबा गाला गाथा ओरैजाय मा खालामलायखोलै जोङो ज' जानांसिगोन मानो होनब्ला देरहागोनखौ रोखा नुहुरखादां गुमै लावदुमखौबो पस्ट मोनसे होदों मोजां खामानिफोर मावोब्लाथ' पाब्लिकनाथ' खोथा गैया नालाय आजिखालि गोबाङा इन्टेलेक्सुवेल साननो गोरोंफ्रा मा सानसै मोजां मावग्राल' नांसिगौ जोंनो पार्टिया जेखि जाया अब्ला मा जागोन जोंनि बर'नि मोननै गेदेर पार्टिफोरा गावजों गाव सैमा अरमाफोर बायदि अरलायबाय थानायनि मालायजोंथ' नांनो हाया गावजों गावल'सो सोरबा बुङोबा हुमखि होलायनाय ओरै मा जागोन रायजोफोर नोंथांमोननि बायदिबा मा जागोन अन्नानै कमेन्ट होलाय बेखिनियानो बारा गोबाव खालामा आं भिडिअ'आ